आं मानिया बारि बिथा फाना हरो ना किडनि लिभार फाना हरो आंनो जेरैबाबो जुरिमाना नांगौखि नांगौ नांथारगौ आंनो प्लिज गोबाव खाथारसै बे सैमा खथ'जों गोसो थोलायनाया आरो माखासेखौथ' बुंबावल' आंहा नै जाथावनानै जालांजोब्बाय दाखालिबो नुवाखै हाथाय गेजेरावनो सानैजों गोबाख्रबलायना मानसिफोर नुजोबलायथारदों आयै आदै नोंथांमोननि एन्टारटेनमेन्टनि थाखाय ओंखारबावबाय बे सेन्देलानो Part-3 सुंद' बर' सावथुन बे सेन्देलानो सुंद' सावथुननि सेथि आरो नैथि खोन्दोआव बयजोंबो अनसायजानायनि उनाव नुजाबावबाय थामथि खोन्दो जिखुनु हजों टाउनाव थांनानै एरसन एरब्र' दा खालामसैब्रा बर'नि सासे गागि करिय'ग्राफार जयफुल ब्रह्मनि बिथोन होनाय आरो अमल बसुमतारीनि दिहुननायाव बयनिबो अनसायनाय मोनबोनाय बे सेन्देलानो सुंद' सावथुननि थामथि खोन्दोखौ दिनै फुंबिलियाव ARN प्रडाक्शन इउटुब चेनेलाव रिलिज खालामनाय जाबाय मा सावरायलायबावनो आंखौ लथं फथं खालामजोबखानानै नोङो गामियारि समाजारि थासारिनि सायाव बिथा खालामनानै दिहुननाय बे सुंद' सावथुनाव गाहायै बर' सुंद' सावथुननि मुंदांखा फेस्ला फावगिरिफोर अनिल नार्जारी प्रेक्टिकल बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे निर्मल अमल बिबारी बायगवती मोनखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा जुदि बे फेस्ला सुंद' सावथुनखौ आबुङै नायनो गोसो जादोंब्ला ARN प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नायनो हागोन मख'नाय जायोदि थांनाय माखासे दान सिगां बे सेन्देलानो सुंद' फेस्ला सावथुननि सेथि आरो नैथि खोन्दोखौ दिहुननानै रायजो राजा अनसायगिरिफोरनि मोजां अनसायनाय मोननायनि उनाव फिन बे सेन्देलानो मुंनि सुंद' सावथुननि थामथि खोन्दोखौ दिनै ARN प्रडाक्शन इउटुब चेनेलाव हगारनानै होनाय जाबाय नै आंजों थै नों फाफिबावनो ख्रेब ख्रेब साजोब्बाय रां ख्रेब ख्रेब नुजायनि मानसिफ्रा